सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि मुसाहारि ब्लग इउटुब चेनेल बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। गोबावसैमोन आं भिडिअ लानानै फैया, गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबाय। बे अमा फार्मनिनो अमानि दिनै अमा फार्मनि अमाया फिसा जाबाय, बेखौनो लानानै भिडिअ बानायदों आङो। बिदिबा फै नायलांदो। बिसोर मानैबो बुन्दा नैबे मासे बुन्दि दाबो फिसा जायाखै, बेहा दावराव जाखायो माने फैबाथाय। आदार होखांबाय नै। मोनसे साइडजों दोनदों बुन्दिखौ, फिसा जाबाय माखासे। नैबे रुमाबो खालि, बेबो खालि, गेट बानायनाय जाथ'वाखै। बानायदोंमोन, फोरोंनायाव मोजां जायाखै बानायनाया, माने गोदान बानायनो नागिरदों। बेना 8था गासै फिसाया। बिमाया हनै गुफुरा माथाम, बिमाया गुफुर बेना। गोलांनो सोलाब्रा उन्दुदों। बेना फिसा जाबाय, बेना मानैल' जादों, आसरितखा। बेथ' गिदिर अमा मानैल' फिसा जानाया। आसरित जादों जोंबो। माखासेया 8था 7था जादों, बेहा मानैल'। मानै बिसोर दाबो फिसा जायाखै, माने बुन्दि। नै बेहाबो 8था। बिमाया खनायावसो उन्दुदों। बिसोरनो देरसिनबाय। सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन, डिसक्रिपसनाव नाम्बार होना होगोन आं, वाट्सएप खालामनो। 8था बिमाफोरा गोमोनखा, ओमफ्राय फिसाखौ दैबा गाबबा एसे माबा जायो, नङाबा जेबो खालामा। नै बेनाबो, बेना 7था फिसाफोरा हनै जमा उन्दुजोबदों। बिमाया नै आदार जानो सोलाबदों। गोजांदों। Ada pun dimasak. Bisa dapat daun. Maafin ya mereka sebenarnya. Atta mana? Atta masuk mana?
गावनो नै आदाराबो न' बानायथ'नाय जायाखै आदार दोनग्रा न' बानायनो नागिरदों नङाबा दिगदार जायो नै थ' फिसा जावबा अमा दोनबावबा दिगदार जागोन खोमा